बेहाय लाइभ मावखावब्ला फैबाय भिडिअ सिडिअ बानायनोथ' जेबो मोनखायाखै टाइमफ्रानो ओमफ्राय मा जादों बेवहाय गेलेनो सोलोंनायनिफ्राय भिडिअ बानायनो बाग्रा जादों लोगोफोर ओंखायनो समनि आंखालजों गेम गेलेनो सोलोंनायजों भिडिअखौनो बानायनो मोनाखै खानाया सिनजानांसिगोनलाय फैलै फैलै रावबो फैया माथो साबा दंफैसै माथो ओमफ्राय कमेन्टफोर हरलायलायदो दे गेजेरा नोंथांमोन बेबो मा जाखो मा खबर फंबाय जायफोर गोदै देंखो आदा नों बहा दं दायो आङो माइसुराव दङ दायो लोगोफोर राजलारि मारै सार खबरफोरा एकदमबारे माबा हाबनानै दङलै खबरफ्रा एब्र'हाय भिडिअखौबो थाहाबनानैहाय बानायनो बाग्रासो जालायलांबाय ओमफ्राय मा मोना जाहैबाय गोरिब मानसि दा मावनानै जायाब्लानो मोनजाया आरबि ट्रेभेल ब्लग बा मा दुगा नङा मानसिया राननानैसो दं दासिमबो सालारि गैया बेथन मोनाखै दैथुन नार्जारि फैलायबाय नामा औ फैयो नै दानबाय नामा कमेन्टखौलाय फैलायबाय नामा बा दिनैसो नुलायबायलै नोंखौ बा गोबावखासैमोन फैयैया बिरखोदाव नार्जारि मा बेंग्लाय बिदिनोसै एम के नार्जारि बोरै फेसबुक पेजखौ खोन्थासाय आदा आं बिदि खोन्थाब्ला आन्दा गुन्दासो मोनो मोनसे ब्ला साबसिन जायो आरो सिटिंआव हाबनांगौलाय मोनसे मा नामखौबो बावलायलांबाय आं प्लेन बासुन ओइ गोरा मा खबर लरबर मा लरबर जा खबर होनदोंमोन ना लर आरबि ट्रेभेलबो होनदों हरदो 5,000 हरनो आंनिया लन सुख'नांगौ दंबावोसो ओमफ्राय गामियाव बिदेशआव फैब्ला लानानै फैनाय फैसा दङ बेखौबो हरनांसिगोन नैबे मासाव ओमफ्राय सासे लोगोनाव 3,500 दङ ओमफ्राय इउटुबारफोरनावहाय 500 नेटआबो थांब्रबबायो बिटिवाइ क्रिसन मारै आसोल खबरालाय सिरि एसे मोजाङैनो दं हिनसम नुगोनलै हिनसम दैथुन नार्जारि मा मोसानायनि भिडिअबो लाबोनांगौलै बा मोसानो सानोलै ओमफ्राय रोङाना मोसानो ओमफ्राय लाजिलायलाङो मोसाबो ओमफ्राय मानसिफ्राबो बायदि होनलायलाङो रोङानो मायानो बखिलायलाङो ओंखायनो एसे मोसानायफोरखौ लाजिदबो फेसबुकनि सेटिंनि भिडिअ बानायहो सोलोंनो आदा रावबो नायाना बिदि भिडिअखौ जोंनि बर'आवहाय ओमफ्राय सोर बानायनाय बै जोंनिया दैमु इउटुबारासो बानायोमोन बिदि भिडिअ दा बानायोना बानायलाथाय मिथिला ओमफ्राय बेवहाय नायगिरिफ्राबो एकदम थैथाबजोबनानै दं आं भिडिअखौनो होथाराखिसैना लाबोथाराखिसै भिडिअखौनो भिडिअ नायग्राफ्राबो एकदम डाउन जानानै दं ओमफ्राय फारसेथिं फुजा सिजेन फारसेथिं वार्ल्ड काप दा बयनिबो क्रिएटर इउटुब चेनेल गिदिरफोरनिनो माने डाउन जाना दंजोबोमोन आरो ओमफ्राय दानोबो माथो कमेन्टखौनो नुफिनो नामा दाननायखौ नोंसोर आरबिजों नोंजों बेसेबां क्लसआलाय खाथि जाहैबाय बिदि हरदों नुयो कमेन्टखौहाय ओमफ्राय दानदों आरो बिरखोदावआ
राय रायजु रायजोमुथि बसुमतारी हेलौ ब्रदर माबोरै दं मोजाङै दं सामो दासान्दि डिउटियाव जिरायनानै दं नै कास्ट'मारबो गैया माबो गैया ओमफ्राय ओरै बेग काउन्टार जाहैबाय ओमफ्राय थांखो बेग केमेरा नैबे आंनि काउन्टार जाहैबाय दा ओरैनो दंजोबो बेनो मस्ला मस्लि दोननाया कास्ट'मार गैयिखाय दा जिरायनानै दङ दानाखैलै आं दानाखैनो दिलेक ओंखारफैदों आंनावहाय भिडिअ होबाय थानो हायाला चेनेलाबो डेमेज जालाङो भिडिअआबो हिनजाव खारनाय हौवा खारनायल' सफैबाय थायो ओंखायनो आं होनोनो बासै आं बिदि भिडिअखौहाय गावबागाव बानायनानै हरनोला होजायो ओमफ्राय जायनि लाइफनि बिसय बांद्राय बुंबाय थानोबो बालायलाङो आं ओंखायनो आं बिदिखौ है होननानैहाय बुंनायबो जायाखै ओमफ्राय आंहा समबो मोना गावसोरो न'खरनि मानसिफ्रा गावसोरनो बुंनानै हरनानै दे होनानै होयो आङो बिदिसो खालामसै आं दानिया सोरबाफोर हिनजाव खारनाय हौवा गावसोरनो खेबनानै गावसोरनो बुंनानै हरथों 10 मिनिट हरनो ना 8 मिनिट हरनो ना 5 मिनिट हरनो गावसिनि खोथाखौ गावसोरनो होनानै होगोन ओमफ्राय रिक्सा बिसिनाव थागोन आं जेबो बाथ्रा बुंदेरना आंनि डिसिसना बेसै आरोखि लाजिनाय मोनसै बिदिखौहाय होनो दैथुन नार्जारि ओंखारलांथ'नोसैलै बा गाज्रि दामोनसै उनाव नायफिननोसैलै गाबोनफोर फैबावबा जागोन दे थांदो सोर सोरहा खामानि दं आंबो दसे सम गोबाव दिनैहाय फैब्रेकनाय जाबाय आरो माथो खालामनो इउटुबनि गासिन सेटिंफ्राबो सोलायजोब्बाय लाइभनि माबाफ्रा ओंखायनो दिनै फैनायनोसै जायोना जाया होननानैसो फैनायखादों आंबो दहाय ओरैनो जाम्बा माम्बा गुसुं भिडिअ होनो सानदों ओमफ्राय बानानै गैया पाबजि गेलेनो थाहाबदावबायथाय भिडिअखौनो बानायनो बायो ओमफ्राय बानायला सानफ्रामबो बानायबाय थानो गोसो जायो ओमफ्राय जै थादावबाय बानायनो बाखायो भिडिअखौनो गोसोआनो जाया फारसेथिं बिराद न'आव थांनो गोसो जाबाय दिसेम्बराव टारगेट खालामदोंमोन दासिमबो आखाइयाव दै नुजाहैनो लासिं सिं लाजिदों थांनोबो एप्रिलसिमावथ' थांथारनांगोन फैसा गैयै टिकेट दाननोल' थाथोंसै थांथारनांगोन मा खालामनांगौ जाखो रायजो राजा नोंथांमोन कमेन्टखौ नुवासै नामा आंलाय ना हरखायाखै automotive hall for review delete message गोबां साबसक्राइबार थाब्लाबो गोदोनानै थायो भिउवारफ्रा माने भिडिअ होथाराब्ला बेफोर भिडिअखौनो होथारनाय जायाखिसैना ओंखायनो गोदोनानै थाबाय आरो समबार जाननि आंखौ साम्बार जानो लुबैदोंलां साम्बारखौ जानो लुबैदों मिथिला दिनैहाय आलासि बायदि फैनाय जाबाय आरो जेबो खबर गैयालासेनो लाइभ मेथाइसो जानायसैलै गुर मेथाइ जेबो खामानिबो गैया बालबो गैया एसे सोबलुलाबायनां बोरो माथो सिफायनोबो हाया सिथर गैया जोंनि बैयावहाय CC केमेरा दं नै दाबो गिखाया जाखायो बेथनखौबो दाबो होआलै आयौ
20 थारिख थांबाय दिनैहाय फाग्लासो बे मासाव बोरै खालामखोथाय दैमारि बहाय दङ दालाय आदा आङो माइसुराव दङ दायो माइसुर सिटियाव पेलेस खाथियाव बिदिखौ जानांगौनो एसे मोजां जायो साफा जायोनो माबा माबि जाबोर जुबुर जाम जानायफ्रा र' सनिया मोनाव थांनांगौलाय ना सारनो दै रानला बामि हमनानै बागदावहैनो इन्टारेस्टल' मोनखाया सारनानै हमनोहाय बिरखोदाव फैदोंलां जाफैदो जानो हायो आंलाय जानो बायासैलै साम्बारखौनो खोलाबनाय बेनोसै दोनथ'नोसै आंबो डिउटियावसो दङ नालाय बेवहाय भिडिअ लाबोबाय थानो नाजानोसै ओमफ्राय जोंनिया आरबिया थांबायदां फैसिगोन माइसुराव आंजों लोगो हमलायफिननो आरो लास्टआवहाय मोनसे खोथा बुंलांनो सानदों आङो जायफ्रानाखि बेंगलराव थायो सोरबा सोबसोम लाबोनो दावराव जालां जाबाय बुंफाना होनो थिननायखाय बुंदेरबाय आङो दायो बेंगलराव लाबोनानै देखायफैगोननो जांख्रिथायनि थैसोम बर' फिल्मखौहाय नोंल' जाबाय हलै दाखासो लांना हैगोन आं फैग्रो नोङो आंजों फैग्रो आरबि बेवहाय नोंहा मथारैनो मोनसिगोनलाय इउटुबनि थाखाया बेंकआव बख'हैजेनब्ला आखाइ मावलायखासिगोन नोङो दैनायानो मथाथानो मिथिबायना जा 100 पेपारजों हांसो 100 पेपारजों हांसो इउटुबनि फैसाया दोनना लाखा सौफैनाय लोगो लोगो पार्टि होनांगोन गवा 100 पेपारसो लागोन नोसै अबा माखासे दासो फैलागासिनो सोरबा सोरबा माखासे दासो फैलागासिनो सोरबा सोरबा नायनो बेवहाय सफा भिडिअ लाबोबाय थानांसिगोन उफाय गैया दान्दिसे सम दिहुननानैब्लाबो खायलें खुइलेंब्लाबो लाबोनांसिगोन बांद्राय थाहाबनाय जाबाय गोबावद्राय जाबाय चेनेलफ्राबो थैथाबलायलांबाय बेनिखायनो दे कमेन्टआवल' दे होननानै जाया दोननांगोन नांगौला होजोंनिफ्राय बेरायजोबखाबाय नालाय फैफिननायावबो नोङो बे बेरायनाय जायगाजोंनो फैफिनखागोन डाइरेक्ट फ्लाइट गाखोना फैदो नङाब्ला ट्रेन गाखोना फैदो ओजोंनिफ्राय साइकेल थिखोनानै ओमफ्राय दाने मा थाबायनानै बेरायनायसै सानैजों थाबायनोसै साइकेला बैयाव सेकेन्ड हेन्ड शरुमाव ज्राव फानलांदो नङाब्ला न'आव फाथायहरदो डाइरेक्टनो बुकिं खालामनानै फुंमुरायाव खादावना दोनहैनो आंलाय बेरायनायनि थांखिफ्रानो जायालै मा मेलाया जेबो दे होनब्ला रायजो राजा नोंथांमोन बेखिनियानोसै आङो दसे सम लाइभआव थाफैबाय नोंथांमोनाबो गावखौ गारनानै दसे सम लाइभआव फैबाय मा बुंदों मा बुङाखै खोनासंफैबाय
आंथ' जेबो बुंनांगौ गैया बेनो आंहा भिडिअ बानायनाया बेनो आरो दसे सम लाइभआव थाफैनायनि थाखाय बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै आङो लाइभखौ बेयावनो फोजोबथ'बाय आं घन्टासो थागौमोन आङो मबाइलफोरबो एक्सट्रा गैजाया फुल टेंक खालामबायनोबो जाबाय दे बेखिनियानो जाथ'बाय रायजो राजा नोंथांमोन जि आइ बर' हारिनि